बायदिसिना देखावजोबगोन जों देखावगोन गिबि गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा बे हाबाफारिनि गेजेरजों मानगोनां अमित शाह बिथाङा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों लिरनानै लानानै फैनाय दफाफोरखौ क्लजफोरखौ 82% मावफुंबाय होननानै जों रायजो राजानि सिगाङाव फोरमायनानै थांबाय। दा दिनैनि बे समसिमहालागै थारैनो 82% बिटिआर एकर्डनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय दफाफोरा मावफुंजामारबायना दिनै बे सोंथिया बेरखांदों। भाइयों बहनों, आज समझौते की 82% शर्तों को आसाम सरकार और दिल्ली सरकार ने समाप्त कर दिया है, समाप्त कर दिया। और मैं आज आपको बताकर जाता हूं कि अगले 2 साल में समझौते का 100% क्रियान्वयन नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में भारत सरकार कर देगी। ओडोपा उपेंद्रनाथ ब्रह्मा जी के नाम से दिल्ली में एक बहुत बड़े रोड का नाम हमने बोडोफा उपेंद्रनाथ ब्रह्मा करने का निर्णय किया। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गणतान्त्रिक लामाजों जोंनि माहारिनि थाखाय सेपारेट स्टेट सोरजिनायनि थांखिनि जा आन्दोलन जा दावहा बे मालाबाबो थाद'नाय गैयामोन। जेब्ला समसिमहालागै आलादा रायजोआ जाफुङा अब्ला समसिमहालागै बे दावहाया जालांबाय थागौमोन। नाथाय दिनैयो गेजेर ससेनिफ्राय बै साथामसोल' दैदेनगिरिफ्रा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ लानो हागदों बैसोरनि समनिफ्रायनो दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे पावारफोरा माखासे गोहोफोरा दिनैयो बैसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि जोंनि गेजेराव बाहायबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों। जेराव दिनैयो जोंनि बर' माहारिनि बिखायाव माबाफोर गाज्रि थासारि सोमजियोब्ला बै गाज्रि थासारिनि सिगाङाव गसंथेनानै बाथ्रा बुंनो थाखाय दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफ्रा दिनैयो सम गैला। नाथाय बिसोरा सम दङ बै माखासे पलिटिकेल इस्युफोरखौ लानानै जोंनि गेजेराव बाथ्रा फोसावनायाव जोंनि गेजेराव पलिटिकेलि बाथ्राफोरखौ फोस्रावनायनि थाखाय बिस्रा दिनैयो गोबां सम दं। नायदो दिनै फैयै फैयै बबे स्टेजाव थाफैखो जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिया। दिनै जों गरिब दुखिया मानसि जोंहा जेबो राहा गैखाया, मावनानै जों जाबाय थायो, बन दानाब्लानो जोंहा दिनै जेबो राहा गैया। दिनै बे राहानि थाखाय फिसा फिसौ दिनै फोजाखांनांगौ आरो सिखारहोनांगौब्ला जों गैयि गरिब दुखिया मानसियानो दिनै हाग्रायाव थाङाब्ला आरो थैनाय बिफांखौ दानाब्लानो जोंहा दिनै राहा गैया। बिनिखायनो आं बुंदों दिनै आंनि फिसाफोरनो 100 हरनांगौ, सोरनोबा 50 हरनांगौ, सोरनोबा 20 हरनांगौ। अब्ला दिन हाजिरा मावोब्ला जोंहा 250-300ल' मोनो। होमबा 3 गथ'फोरनो जुदि आं राननानै हरोब्ला दिन हाजिरा मावनायखौ आं हरबाय, दिनै अदाबा माब्रै जोंगोन? जों गथ'फोरनोबो जाहोनांगौ, बिसि फिसा अदाबखौबो फोजोंनांगौ। बिनि राहायैनो आं गिबि बुंनानै लायो, हाग्रायाव फैयोब्ला 300-400 मोनो, खस्थ' खालामो जों, गथ' सोराङो खोमसि आंनि हिनजावफ्राबो ओंखाम संनानै हरो, नगद हाजिरा जायो नालाय। दा दाबसेयाव मावहैब्ला जों सप्तायाव मोनो बा मासावबो मोनो, बिनि गेजेराव जों फैसाखौबो मोननो थाङा। बिनिखायनो दिनै हाजिरा मावोब्ला 250-300 मोनबाय, जों बन दाननानै फानोब्ला 250-300 दिनावनो दिन सोरांब्लानो गथ'फोरनो जों फाननानै हरनो मोननाय जायो। बिनिखायनो जों गोथां बिफांखौ दानना जों थैनाय बिफांखौसो मुरा मुरि खुरखाराव खुरसि नागिरनानै जों बेखौ सिनानै फानहैनाय जायो। जों बेखौ सिनानै फानहैनाय जायो। दा 1 नाम्बाराव बुंदोंमोन जोंखौ मानि थाखाय बन्द' खालामदों, बबे सरकारा बन्द' खालामदों जों बेखौ मिन्थिनो मोना। बिनि राहाया मा, बिनि थांखिया मा?
बे थांखिनि सिगां सिगां जोंखौ एसे नायग्रोमोन बिनि उनाव बन्द खालामोन जों बेखौ आत्मा दङ जों गोरिब गुन्द्रानि साननायफ्रा जोंना आत्मा दङ हथारै माब्रै बन्द खालामखो जेबोथ' जोंनाव बुंनाय गैया थांखि गैया बिनि थाखायनो जोंनाव गाबनाय हिसाबै मानि थाखाय गाबनाय दङ होनब्ला दिनै सप्ता खनसे जाबाय जों हाग्रायाव हाबनो मोना सोरबा सासेयासो एसे गोनां जानो हागौ मोसौ हालिसे दङ जानो हागौ साफ्रोमबोथ' गैया बिनिखायनो जों दिनै दुखुनि गेजेराव डाउनाव थानानै हायाव जिरायनानैब्लाबो सारमोनखौ जों बुंनाय जायो सारमोना जुदि जोंखौ अनाब्ला होमब्ला जोंनि गोसो गोरबोनि खोथायाव दङ जोंनि गोसो गोरबो खोथायाव दङ जोंखौ जुदि सारमोना थाब जुदि जोंखौ आखायाव लायाब्ला जोंनि राहाया मा जागोन जों हाग्रायाव हाबगोन जों सिनगोन लायगोन फानफैगोन जोंखौ बेसेबां लांगोन लांथों बेसेबां बुयो बुथों होमब्लाबोथ' जों गथ'फोरनि उदैखौथ' जों सुफुंनांगोन लेखा फरायनायखौथ' जों बन्द खालामनो हाया हा बिनिखायनो आं बुंदों दिनै गथ'फोरखौ बन्द खालामोब्ला दिनै साबजेक्टआ मोनसे लायो आंनि फिसायानो जेनेबा दाख्लै मेट्रिक पास जाना थांबाय क्लास 5 दङ दिनै नै फरिखा जागासिनो दं बिसोरनो जुदि 20-30 थाखा हरनो हायाब्ला आं माजों हरगोन बिनिखायनो जों गासिबो गैयि मानसिफोर जोंखौ अनो ना अना मोनसे नोंथांमोननो बन बोना मोनाब्ला गुबुन राहा नांगौ सरकारनिफ्राय आं बेखौनो बुंदों गिबियाव जोंखौ जुदि बन बोहोआब्ला जोंखौ नायनांगोन गुबुन राहाजों राहा नांगौ जोंनो राहा नांगौ नोंथांमोना दा दिनै बबे जायगानिफ्राय बेयाव जमा जादों जोंनि जायगाया जाहैबाय आं फार्स्टआवनो बुंना लायो जोंना हलथुगाव फरेस्टनिफ्राय आरो बिसमुरिनि ओरैहाय कारिगाव ओमफ्राय मुराबारि आथियाबारि फाटगाव आलांगि दिनै बिसमुरिखौ बुंखांखाबाय आं दिनै सेलेखा दङ जाहारबारि दङ दिनै बेसेबां बे संखियाफोरखौ सारा जुदि अनसुंथाइ खालामाब्ला होमब्ला जोंनिफ्राय मा राहा मोनगोन आं बेखौनो गिबियावनो बुङो सार जोंखौ थाबैनो आखायाव ला अनसुंथाइ खालाम नङाब्ला अफिस बायदिसिना देखावजोबगोन जों